खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिपिएफनि दैदेननाय बड'लेण्ड सरकारा गावनि समफारिखौ जागायजेनबाय। बिटिसि एसेमब्लियाव दिनै सा 32 सोद्रोमाफोरा समायखिरा लाबाय। आसाम सरकारा डिटिअ मावख'फोरखौ बन्द' खालामनानै बेनि जायगायाव गावनो गाव मिरु गायसननो बिथांखि लादों। अरां माहारियारि हाग्रामायाव मैहुर खालामनो नाजानायखौ होबथादों सासे मैहुर खालामग्रानि जिउ खहा। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 नि फिथायखौ गाबोन 10 अक्ट'बर खालि फुंनि 10:30 रिंगायाव फोसावनाय जागोन। आसाम राइफल्सआ सानै सुबुंखौ खादों, 30 लाख रांनि सुपारि जब्द। सा 11 आयेन बेरेखा बांलादेशि हाबफैग्राफोरखौ आसामनिफ्राय दैथायहरफिननाय जाबाय। गिबि मन्थ्रि। बिसायख'थियाव देरहानायनि उनाव बिटिआरखौ सिबिनायाव गावखौ आबुङै बावसोमगोन होनना रिहन दैमारिया समायखिरा लादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। बिपिएफनि दैदेननाय बड'लेण्ड सरकारा गावनि समफारिखौ जागायजेनबाय। बिटिसि एसेमब्लियाव दिनै सा 32 सोद्रोमाफोरा समायखिरा लाबाय। प्रमद बर', राकेश ब्रह्म आरो रेखा रानि दास बर'आ गावारि जाहोननि थाखाय बिटिसि एसेमब्लियाव नुजाहैयाखै। बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव मोनसे गोदान मुगा जागायजेनबाय मानोना बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफआ मावख'आरि महरै दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव गोदान समफारिखौ जागायबाय। दिनै बिटिसि बिधान सभानि सा 32 गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरा क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि एसेमब्लि हाउसआव समायखिरा लायो। बुंथिगिरि त्रिदिप दैमारिया समायखिरा लानाय हाबाफारिखौ दैदेनो। गासै सोद्रोमाफोरनो समायखिरा लायो। गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी आरो लेङाइ गाहाय रिहन दैमारि बिथांमोनहा जथुम्मानि सिमाव समायखिरा लाहोयो। बे हाबाफारिया बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलाव बिपिएफनि दैदेननाय गोदान खुंथायनि मावख'आरि जागायनायखौ फोरमायो। साथाम सोद्रोमाफोर फारियै प्रमद बर', राकेश ब्रह्म आरो रेखा रानि दास बर'आ गावारि जाहोननि थाखाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हायाखै। बिथांमोनहा फैगौ जथुम्मायाव गावसोरनि समायखिराखौ लागोन। फोरबोनि मोनसे मुंख'जाथाव जाथाया जादों बेयाव गोबां रावफोर बाहायनाय। सा 32 सोद्रोमाफोरनि गेजेराव सा 15 बर'आव, सा 14 इंराजियाव आरो सा 7 असमियायाव समायखिरा लादों। बे गोबां रावारि समायलानाय हाबाफारिया बड'लेण्ड ओनसोलनि हारिमुआरि खौसेथिखौ गोमोथावै दिन्थियो। बेजों लोगोसे गुवाहाटीआव बे बिटिसि बिसायख'थियाव मोनबा मासि देरहानाय बिजेपि दोलोआ गावनि मावफुंनायखौ बिजिरनो थाखाय रिभिउ मिटिं खुंदों। गोदानै दाफुंजानाय एसेमब्लिजों गासै बड'लेण्डनि सुबुंफोरा गोख्रै जौगाखांनाय, जौगा बिथायारि दाथाय आरो बांसिन रोखा खुंथायनि मिजिं थिदों। गोदानै सायख'जानाय बिपिएफनि दैदेननाय सरकारा बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलखौ गोजोन आरो दावगानायनि मोनसे दिन्थि नेरसोन महरै सोलायनायनि थांखिजों सोलोंथाइ, सावस्रि जोथोन आरो गामियारि जौगाथायनि फारसे गोसो होनो समायखिरा लादों। नैथि खौराङाव दङ। आसाम सरकारा डिटिअ मावख'फोरखौ बन्द' खालामनानै बेनि जायगायाव गावनो गाव मिरु गायसननो बिथांखि लादों। दानि सरकारा फैबाय थानाय बिटिसिनि सिगां गासैबो जिल्ला हान्थामेला मावख'फोरखौ बन्द' खालामनो सानदों आरो गारि सिबिथायनि थाखाय गावनो गाव मिरु खुलिनो थिरांथा लादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि फैबाय थानाय समाव सुबुंफोरा लाइसेन्स, फिटनेस टेस्ट एबा गारि रेजिस्ट्रेशननि थाखाय डिटिअआव थांनो गोनांथि जानाय नङा। बे हाबाफारिनि थांखिया पारदर्शिताखौ बांहोनाय, लामा रैखाथिखौ बांहोनाय आरो सोबख'नायखौ होबथानाय। बिश्वनाथ, जरहाट आरो खोला सालमारायाव आथिखालाव गावनो गाव मिरुफोर सोलिगासिनो दं, जेराव 3,000 निबो बांसिन गारिफोरखौ आनजाद नायनाय जादों। स्पेनिश कम्पानिनि हेफाजाबजों बानायनाय डिब्रुगड़आव 12 कौटि रां खरसानि मोनसे गोदान स्वचालित गारि आनजाद मिरु बेखेवनाय जादों।
सोरखारा गासै आसामाव डिजिटेल रोगाथाइ सिबिथायखौ बांहोनो बरपेटा, मंगलदै, हजाइ, नगाव आरो बदरपुराव उफ्रा मिरुफोर गायसननो थांखि लादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ अरां माहारियारि हाग्रामायाव मैहुर खालामनो नाजानायखौ होबथादों। सासे मैहुर खालामग्रानि जिउ खहा। अरां नेशनेल पार्कनि सिङाव हर गेजेराव जानाय मोगा-मोगि जाथायाव फरेस्ट गार्डफोरा सन्देह गोनां मैहुर खालामग्राफोरजों मोगा-मोगि जायो, जायनि जाहोनाव सासे मैहुर खालामग्रानि जिउ खहा जायो। बे जाथाया हरनि 12:30 रिंगासो समाव जायो, जेब्ला पेट्रलिं हानजाया रेहमानपुर केम्पनि खाथियाव सन्देह गोनां थांलाय-फैलाय आरो सोरां नुदोंमोन। मैहुर खालामग्राफोरा गावखौ सिनायथि होनो नेवसिदोंमोन आरो मोननै दिगनिफ्राय गुलि गावदोंमोन। गाव-गावनि रैखाथिनि थाखाय हाग्रा बिफाननि मावथिफोरा गुलि गावहरफिनदों। रावबो हाग्रा मावख'आरिया खहा जायाखै। जिउ गोमानाय सुबुंखौ दलगावनि दलतली नेपालि गामिनि थागिबि खलिलुर रेहमान होननानै सिनायथि होनाय जादों। बिबानगिरिफोरा गंसे मबाइल फन, गंसे कुलहारि, मोन' गोथां कार्ट्रिज आरो आगजुफोर बोखांनो हायो। आद्रा थानाय मैहुर खालामग्राफोरखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 नि फिथायखौ गाबोन 10 अक्ट'बर खालि फुंनि 10:30 रिंगायाव फोसावनाय जागोन। आसाम सरकारा 10 अक्ट'बर खालि फुंनि 10:30 रिंगायाव थामथि थाखोनि मासिफोरनि थाखाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट थिसनथाइ आनजाद एडिआरइनि फिथायखौ फोसावगोन। बे मावफारिया गासै आसामाव गोबां सोरखारि मासिफोरखौ सुफुंनो आरो हादोरसा थाखोनि थिसनथाइ आय'ग (एसएलआरसि) नि मोनसे गाहाय थिसनथाइ हाबाफारिनि बाहागो। बिजाथिफोरा गावनि आर'जलाइनि नम्बरजों लोगोसे गावनि पासवार्ड एबा जोनोमजों slrc.3.75online.org आव नम्बरखौ होनानै अनलाइन गावनि फिथायखौ नायनो हागोन। बाथि खौराङाव दङ आसाम राइफल्सआ सानै सुबुंखौ खादों, 30 लाख रांनि सुपारि जब्द'। मोनसे जथाय अपारेशनाव आसाम राइफल्स आरो मिज'राम पुलिसआ म्यानमारनि राखिनेनि पगारवानिफ्राय सानसा एमजि आरो क्याप्टेन विनखौ खायो। बिथांमोनहा 4,406 किल'ग्राम सुपारि 45 बेगआव सोनानै 30.84 लाख रां बेसेनजों बोखांनो हायो। संगालि खौरांनि गेजेरजों बे अपारेशना लनगथलाई जिल्लानि दै लामाफोरनि साखाथियाव जादों। जब्द खालामनाय बादाम आरो बेजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ आरोबाव नायबिजिरनाय आरो आयेनारि बिजिरनायनि थाखाय लनगथलाई पुलिस थानासिम गथायना होनाय जादों। मिज'रामाव सिमा बारनानै बेफोरबादि सिखाव फालांगिखौ होबथानो थाखाय सिमा नायदिंनायखौ बांहोनाय जादों। द'थि खौराङाव दङ सा 11 आयेन बेरेखा बांलादेशी हाबफैग्राफोरखौ आसामनिफ्राय दैथायहरफिननाय जाबाय। गिबि मन्थ्रि आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै हादराव हाबफैनाय सा 11 सुबुंफोरखौ गाव-गावनि हादोराव दैथायहरनाय जादों। बिथाङा बुङो दि बे अपारेशनखौ बांलादेश सिमायाव रैखाथि हानजाफोरा मावफुंदोंमोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ पुशबेक एक्शन होननानै बुंदों आरो आयेन बेरेखायै हाबनायखौ होबथानो थाखाय सरकारा बेफोरबादि नाजानायखौ सोलिबाय थागोन होनना फोरमायो। शर्मा बिथाङा बेखौबो बुङो दि बे खामानिफोरा रावबो भारतारि नोगोरारिखौ गोहोम खोख्लैनो हानाय नङा। आसामआ बांलादेशजों लोगोसे गोलाव सिमा दं आरो आयेन बेरेखायै हाबफैनाय हादोरनिफ्राय हाबफैनाया गोबां बोसोरनिफ्रायनो मोनसे गेदेर जेंना जानानै दं। सोरखारा बावैसो बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय सिमायाव नायबिजिरनाय आरो रैखाथि राहा लानायखौ गोख्रों खालामदों। स्निथि खौराङाव दङ बिसायख'थियाव देरहासारनायनि उनाव बिटिआरखौ सिबिनायाव गावखौ आबुङै बाउसोमगोन होनना रिहन दैमारिया समायखिरा लादों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि गोदानै थिसनजानाय लेङाइ गाहाय रिहन दैमारिया बावैसो जालांनाय बिटिसि बिसायख'थियाव गोसो गुदुं हेफाजाब होनायनि थाखाय भैरबकुन्द बियाबनि थागिबिफोरखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरो। बिथाङा ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय गावखौ आबुङै आरो गोथार गोसोजों बाउसोमगोन होनना खोथा होयो। दोलोनि सोद्रोमाफोर आरो जायगानि थागिबिफोरनि होंगो दोंगोआव बाहागो लानानै दैमारि बिथाङा भट होगिरिफोरनि गोख्रों मददनि थाखाय साबायखर बावहरो आरो बे देरहानायखौ हानजायारि नाजानाय होननानै बुङो। बे देरहानाया आंनि थाखायल' नङा, बेयो बयनिबो थाखाय दं, जाय आंखौ हेफाजाब होदोंमोन होनना बिथाङा बुङो।
बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFनि गागि दैदेनगिरि बिथाङा दोलोनि जाफुंसारनायखौ बिथांमोननि नाजानायाव गावनि लोगोफोर आरो गुदि थाखोनि मावथिफोरनि गोख्रों बावसोमनायनि थाखाय बाख्नायदों। गावनि नोजोरखौ फोरमायनानै दैमारि बिथाङा बुङो दि बिथाङा सुबुंफोरनि मिजिंफोर आरो लुबैनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय गोथार आरो सैथोजों खामानि मावगोन। दैमारिया सासे रोंग'थि गोनां राजखान्थिगिरि। बिथाङा सिगां 2016 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिम आसामनि फुड, सिभिल साप्लाइ आरो कनजुमार एफेयार्स मन्थ्रिनि बिबानाव दंमोन। 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव बिथाङा उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द ST बियाबनिफ्राय UPPLनि गबिन्द बसुमतारीखौ फेजेननानै सायख'जादों। BPFआ 40 मासिफोरनि गेजेराव मोन 28 मासि देरहानानै सोमोनांथावै मावफुंदों, जायनि जाहोनाव दैमारिखौ लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा लेङाइ CEM महरै थिसननाय जायो। लोगोसे हाग्रामा महिलारिया BTRनि गोदान गाहाय मावफुं सोद्रोमा CEM जायो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।